हेलो फ्रेंड्स फरायबाय माय बड टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो पmsurya ghar एबा bijli yojana बे मोनसे मिशननि गेजेरजों जा नोंथांमोना सलारनि एप्लाइ प्रसेस नोंथांमोना नुनो मोनबाय थादों नाथाय बेनि एप्लाइ प्रसेसखौ जोङो फर्स्ट माब्रैहाय खालामो जुदि नोंथाङा रेजिस्टार खालामाखैब्ला बेखौ लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हाया बेनि थाखायनो नोंथांमोना रेजिस्ट्रेशननि अलरेडि भिडिअ बानायखानाय दङ नोंथांमोना बेखौ नायग्रोनो हागोन बिनि उनावसो बेखौ जोङो एप्लाइ प्रसेसखौ लानो हानाय जागोन दायो जोङो रेजिस्ट्रेशन जाखांनायनि उनाव जों माबोरैहाय एप्लाइ खालामो एबा लगइन खालामनानै जों बोरै एप्लाइ खालामो बिनि सोमोन्दै बे भिडिअ जागोन जुदि नोंथाङा रेजिस्टार खालामाखैबा सिगांनि भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव बे भिडिअखौ नोंथांमोना नायफिननो हागोन एबा बे सेकेन्ड पार्टखौ नोंथांमोना नायनानै गावनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन दायो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया मोनसे ब्राउजाराव जोङो टाइप खालामनानै होगोन solarrooftop बेबायदि जोङो solarrooftop टाइप खालामनानै जोङो सार्च खालामनानै होगोन अब्लानो जोङो बेबायदि मोनसे गोजौआव मोनसे लिंक मोननो हागोन जे नेशनेल पर्टेल फर रूफटप सोलार बेबायदि नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होगोन बिनिफ्राय साइटआ बेबायदि गेवगोन माने बेनि इन्टारफेसआ बेबायदि जाबाय बेनिफ्राय जोङो गासैबो इन्टारफेसखौ जों नुनो हानाय बायदि जों बेवहाय डेस्कटप साइटआव बानायनानै लानांगोन मुडखौ नोंथांमोना दायो आंनिया अलरेडि डेस्कटप साइटआव दंखायो बिनि थाखायनो आं बेखौ डेस्कटप खालामनो नांला दानिया नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनोब्ला जोङो बेवहाय मोनसे एप्लाइ फर रूफटप सोलार जों नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनांगोन सिगांनि भिडिअआव नोंथांमोना मोनखाबाय दानिया नोंथांमोना बेहाय बेबायदि लगइन आरो रेजिस्ट्रेशन नुनो मोनबाय जोंहा रेजिस्ट्रेशना अलरेडि जाखाबाय बिनि उनाव रेजिस्ट्रेशन जाखांनायनि उनाव बे पार्ट 2 एप्लाइ प्रसेस हिसाबै जों लगइन खालामनानै बेखौ एप्लाइ खालामसै अब्ला जोङो नैबे लगइन अपसनाव जों क्लिक खालामनानै होनांगोन दायो जों लगइनआव क्लिक खालामबाय लगइनआव क्लिक खालामोबा जोङो इन्टारफेसखौ बेवहाय बेबायदि जोङो मोननो हानाय जागोन नोंथांमोना दायो नुनो मोनबाय बेवहाय गोमो गाबा लगइनआव बेहाय थांबाय आरोना बिनिफ्राय नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बेयाव होगोन बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव केपसा नुनो मोनदों केपसाखौ जोङो गाहायाव नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामगोन बिनि उनाव जोङो नेक्स्ट बे अपसनाव जों क्लिक खालामनानै होगोन दायो मबाइल नाम्बार होबाय मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव दायो बेहाय केपसा दङ बे केपसाखौ आं बेहाय एन्टार खालामबाय बिनिफ्राय नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामोबा बेबायदि प्रसेसिं जादों नोंथांमोनहा नुनो मोनदों बेवहाय मा होनो अटिपि फैगोन बे अटिपिखौ नोंथांमोना एन्टार खालामनानै लगइन अपसनाव क्लिक खालामनानै होबावनांगोन दायो अटिपिखौ आं टाइप खालामबाय बिनिफ्राय लगइन अपसनाव क्लिक खालामनानै होबावबाय दायो बेबायदि प्रसेसिं जादों नोंथांमोना नुनो मोनदों दानिया जोंनि इन्टारफेसआ बेबायदि गोदान जानानै फैबाय नोंथांमोनहा नुनो मोनदों एप्लाइ फर रूफटप सोलार बेबायदि जोङो इन्टारफेसखौ गोदानै नुनो मोनबाय नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन दायो जोङो बेवहाय प्रसिडआव क्लिक खालामनानै होनोसै दायो जोङो प्रसिडआव क्लिक खालामोब्ला जों बेबायदि गोदान इन्टारफेस नुनो मोनबाय जोङो जोंनि एप्लाइआ बे स्टेपनि गेजेरजोंसो जागोन जों दासो एप्लाइ खालामजेननो हागोन बेवहाय कारेन्ट स्टेटास हिसाबै जों माबायदि एप्लाइ खालामनांगौ एबा बेनि स्टेपआ बेसेबां दङ एबा मोनबेसे स्टेप बारलांनायनि गेजेरजों जोङो एप्लाइ साक्सेसखौ खालामनो हानाय जागोन नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों स्टेप 1 स्टेप 2 स्टेप 3 बे मोनफ्रोमबो स्टेपखौ बा फेजखौ जों बारलांनानैसो जोंनि एप्लाइआ साक्सेस जागोन दानिया जोङो बेवहाय गोजौआव मोनसे सिलेक्शन प्रसेसनि माखासे एबा खामानिफोर दङ बेहाय गासैबो बे प्रसेसआ बारलांनायनि गेजेरजोंसो नोंथांमोना फाइनेलि सोलारखौ मोननो हानाय जायो बेवहाय फिजिबिलिटि दङ बेवहाय साबमिट इनस्टलेशन्स दङ इन्सपेक्सन दङ बेफोर गासैबो मोनफ्रोमबो खामानिफ्रा जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना फाइनेलि बेखौ मोननो हानाय जायो दानिया जोङो स्टेप 1 हिसाबै जोङो मा बेहाय इन्टारफेस दङ एबा जों माबायदि फिलआप खालामनांगौ दङ जों बेखौ फारियै जों नायलांग्रोनोसै बेवहाय केन्डिडेटनि नाम बेवहाय फैखाबाय अलरेडि बेनिफ्राय एप्लिकेन्टनि बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ दङ केटेगरि बेनिफ्राय जोङो बेवहाय नुनो मोनदों एड्रेस एबा प्रेमाइजेस फर इनस्टलेशन्स बेवहाय भिलेज एबा गामिनि नाम बेवहाय फैयो बेनिफ्राय एड्रेस लाइनफ्रावबो बे भिलेजखौनो जों बेवहाय लिरफिननांगोन बेनिफ्राय सिटि दं डिस्ट्रिक्ट जों सेलेक्ट अलरेडि बेवहाय सेलेक्ट खालामनाय फैखाबाय बेनिफ्राय गाहायाव जोङो नायनोसै बेवहाय पिन कड जोङो बेवहाय टाइप खालामनांगोन जेराव जोङो मेन्टिडरि एबा स्टार मार्कनि जों नुनो मोनो बेखौ नोंथाङा मास्ट बि होथारनांगौ एबा फिलआप खालामनांगौ बेहाय दरखार दङ बेनिफ्राय डिड एनि CSC बेवहाय हेल्प इउ इन फिलिं द एप्लिकेशन माने नोंथाङा एप्लाइ खालामनायाव बेवहाय बे पर्टेलाव हाबनायाव नोंथांमोना CSC आइडिनि हेल्पजों नोंथांमोना बेखौ लगइन खालामनाय जादों नामा एबा
बे एप्लाइखौ लानाय जादों नामा खालामनाय जादों नामा बेहाय सोंदों। बेहाय नोंथाङा नो खालामोब्ला गाव गावनि मबाइलनि गेजेरजोंनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। नाथाय नोंथाङा बेवहाय येस खालामोबा CSC ID बेवहाय होनो गोनां जागोन। दायो नोंथाङा बेखौ नो खालामनानै होदो। गोजौनि बे डिटेल्सखौ नोंथाङा बारनायनि उनाव गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउशन्स कम्पानि डिटेल्स। बे डिटेल्सआव जों हाबगोन। बिनिफ्राय नोंथाङा बेवहाय बबे डिभिजननिफ्राय नोंथांनि इलेक्ट्रिसिटिखौ बाहायनाय जायो एबा बिला बबेनिफ्राय फैनाय जायो बेहाय नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय गाहायाव सेलेक्ट साब डिभिजन, बेहाय नोंथांनि साब डिभिजनखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नोंथांनि किल'वाटआ बेहाय अलरेडि फैखाबाय जे बेसेबां बिलाव एमाउन्ट दङ। बेहाय फैबाय थादोंमोन जे बिनि बिलनि माखासे केलकुलेसना जाबाय नालाय बेहाय अलरेडि किल'वाटआ बेहाय फैखाबाय। बिनिफ्राय नोंथांनि कनजुमार नाम्बार आइडिया नैबेहाय फैखाबाय। दहाय जा सिगाङाव रेजिस्टार खालामनायाव होजादोंमोन बेयो बावनो फैबाय। दानिया कन्टेक्ट डिटेल्सखौ नोंथाङा बेहाय जुदि चेन्ज खालामनांगौ दंब्ला बे एडिट अपसनाव जोङो चेन्ज खालामनो नांगोन। दानिया जोङो रेजिस्टार जाखाबाय नालाय बेवहाय जेबो चेन्ज खालामनांगौ दरखार गैया। नोंथाङा जा गोनांथि मबाइल एबा बाहायबाय थाखानाय बे मबाइल नाम्बारखौनो बेहाय होखानांगौ। बिनिफ्राय बेवहाय इमेल नोंथाङा टाइप खालामोब्ला एडिट अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना इमेलखौ होनो हागोन। बेवहाय होआब्लाबो जायो, बेवहाय मेन्डेटरि नङा। जेराव स्टार मार्क एबा रेड स्टार मार्क नुनो मोनदों बेहाय नोंथांमोना बेखौ होथारनांगोन एबा बियो मेन्डेटरि जागोन। दानिया केटेगरि होननानै बुंदों बेहाय नोंथाङा बेहाय केटेगरिखौ सेलेक्ट खालामदो। जे नोंथाङा केटेगरि हिसाबै नोंथाङा गावनो इन्डिभिजुवेलि न'खराव बाहायनाय ना बबेबा मोनसे स्टाफ बा अफिस बेफोराव बाहायो बेखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामनांगोन। जों सेलेक्ट खालामोबा मा नुनो मोनगोन बेवहाय नायदो नोंथाङा रेसिडेन्सियेल, नोंथाङा न'खराव बाहायनायनि थाखायब्ला नोंथाङा बेहाय रेसिडेन्सियेल बेहाय क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय गाहायाव नोंथाङा नुनो मोनदों प्रप'ज सलार प्लेन केपासिटि, नोंथांमोना बेसेबां केपासिटिनि सलारखौ नोंथांमोना गोनांथि जायो एबा नोंथांनि थाखाय बेसेबां केपासिटिया माने साफिसियेन्ट नोंथाङा बेवहाय टाइप खालामदो। बेवहाय टाइप खालामनायनि सिगां जोङो नोंथांनि सोलिबाय थानाय बिल एबा न'खराव फैनाय नोंथांनि इलेक्ट्रिसिटि जा चार्ज बे चार्जखौ नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै एबा मोनसे केलकुलेसनाव टाइप खालामनानै नोंथाङा नायनो हायो जे नोंथांनि थाखाय जेसेबांनाखि सलारनि केपासिटिया साफिसियेन्ट जायो बेखौ नोंथाङा नायग्रोनो हायो। दानिया बेवहाय 150 बा बेनिफ्राय 300सिम नोंथांमोना जा बिल जाया मानो बियो 1 किल'वाटआनो गोग्लैखायो। दानिया बेखायनो बेखौ आङो 1 किल'वाट होबाय। दानिया नोंथाङा बेवहाय मेन्डेटरि हिसाबै बेवहाय 1 किल'वाट बेखौ नोंथाङा टाइप खालामबाय। दानिया गाहायाव फैदो, जोङो मा प्रसेस दङ बेवहाय। दानिया बेवहाय मोनसे नोंथाङा GPS मोनसे अपसन नुनो मोनदों जे नोंथाङा जेराव इनस्टल खालामगोन नोंथांनि सलार पेनेलखौ एबा नोंथाङा बबे गामिनिफ्राय नोंथाङा लानो नागिरदों एबा बबे नोंथांनि रिभिनिउ एबा नोंथांनि प्लेस जाय एक्जिस्टिं खालामगोन बबे जायगायाव बे सलारखौ बेनि नोंथांमोना GPS नोंथांमोना केपचार खालामनांगोन एबा नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै होनो नांगोन। बेवहाय नोंथांमोना टाइप नामखौ जायगाखौ बेहाय नोंथांमोना टाइप खालामनानैबो सार्च खालामनानै होनो हायो। बिनिफ्राय गाहायाव अपसन नुनो मोनगोन जोङो सेभ एन्ड नेक्स्ट अपसन। बे सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो स्टेप 2 मोनसे पेजआव जोङो हाबनो हानाय जागोन। दानिया जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव थांनोसै। दानिया जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो बेबायदि मोनसे 2 स्टेप बे अपसनाव जोङो सफैबाय। दानिया बेवहाय जोङो मोनसेल' खामानि मावनांगौ, बेवहाय नोंथाङा बिलखौ एबा कारेन्ट बिलनि मोनसे PDF खौ नोंथांमोना बेहाय आपल'ड खालामनो नांगोन। बेनिफ्राय PDF ब्लाबो जायो, बेनिफ्राय JPG एबा JPG ब्लाबो बियो फरमेटआ जागोन। बेनिफ्राय बिनि फाइल साइजआ जाहैबाय मेक्सिमाम 500 KB जानो नांगोन, बेनिफ्राय गाहाय जानो नांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनो हागोन। बेहाय आपल'ड खालामखांनायनि उनाव बेनिफ्राय फाइनेल साबमिसन। बिनिफ्राय नोंथांमोनहा बेवहाय फाइनेल साबमिसन नोंथांमोना नुनो मोनदों गोमो गाबनि, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। बेवहाय आर इउ सियर इउ वान्ट टु साबमिट एप्लिकेसन बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय नोंथाङा अकेआव क्लिक खालामनानै होबावदो। दायो बेबादि लडिं जादों। अब्ला दायो जोङो बेबादि मोनसे गोदान इन्टारफेस जोङो नुनो मोनबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों इउर एप्लिकेसन फर इनस्टलेशन्स अफ 1 किल'वाट बेबादि मोनसे नटिस फैदों। नोंथांमोना नटिसखौ नायनानै लानो हागोन। दायो नोंथांमोना बेवहाय फाइनेल साबमिट नोंथांमोना खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि एप्लाइआ साक्सेस जाबाय आरो नोंथाङा नोंथांनि साबसिडिनि थाखाय नोंथांनि बेंकनि डिटेल्सखौ नोंथांमोना खनसेबाव फिलआप खालामनांगोन। बेनि गेजेरजों नोंथांमोना बे अपसनाव क्लिक खालामनानै थांनो हानाय जागोन आरो नोंथाङा बेखौ फिलआप खालामनानै लानो हागोन। आरोबाव मोनसे नोंथांमोना मोनसे अपसन दंबावो एबा चान्सेस दंबावो नोंथांमोना जे नोंथाङा नोंथांनि माखासे ड्राफ्ट खालामनो गोनां रांखौ होनो थाखाय बेवहाय नोंथाङा
लन लानो हायो एबा लन लानोब्ला नोंथांमोना बेवहाय थांनो हागोन। बेहाय मोनसे अपसन नोंथाङा नुनो मोननाय जादों। दायो नोंथाङा बेंक डिटेल्सखौ होनो थाखाय बेवहाय क्लिक खालामनानै थांनो हागोन, नङाबा नैबे साबमिट बेंक बेहाय क्लिक खालामनानैबो नोंथांमोना बे मोनसे पेजावनो थांनो हानाय जागोन। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि एप्लाइ खालामनायनि मोनसे रिसिप्ट एबा एक्न'लेजमेन्टखौ नैबेवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन। जे गोजौआव नोंथाङा नुनो मोनदों एप्लिकेसन एक्न'लेजमेन्ट, बेवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन नोंथांनि एप्लाइनि रिसिप्ट एबा एक्न'लेजमेन्टखौ। बिनिफ्राय बेवहाय गासैबो नोंथांमोनहा बेहाय अपसन्सफोर नुदों। बे जाहैबाय मोनसे प्रसेस एबा सिलेक्शन प्रसेस। बेवहाय नोंथांमोना एप्रुभ जानाय जायै गासैबो नोंथांनि स्टेटासखौ बेवहाय नायनो हागोन आरो बिनि इन्सपेक्शन्स फैनाय, बिनि प्रजेक्ट, बिनि गासैबो माखासे स्टेटासफोरखौ बेवहाय चेक खालामनानै नायनो हागोन। दायो एक्न'लेजमेन्टखौ आं डाउनलड खालामसै। दायो आं डाउनलड खालामबाय एक्न'लेजमेन्टखौ। डाउनलड खालामनानै जों बेबायदि मोननो हाबाय। नोंथांमोनहा नुनो मोनदों बेयाव एप्लिकेसन एक्न'लेजमेन्ट जाहैबाय बियो। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जानो हागौ निस्सय बुजिबाय जोङो माबायदि एप्लाइ खालामो, जोङो फाइनेल साबमिटखौ जों बोरै खालामनो हायो, जोङो बिनि एप्लाइ प्रसेस एबा स्टेप बाय स्टेप नोंथांमोनहा मोननो हानाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जानो हागौ निस्सय बुजिबाय। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिन